बेयाव फैयाखै मा बेमार बियो आगै सोंदो मा बेमार बियो आदा मा बेमार बियो ओमफ्राय बोरैमोन डक्टरानो हायोना अजायानो हायो मा बेमार जाखोबा हयले बखेला एसे थिखोना हरबावदो अननानै आदा दा मिन्थिसिगोन ना मा बेमार बियो दा खिथासिगोन दे लाइजाम हरनोसै बयबो दारि दे दाखालिसो रिसेन्टलि ओंखारलांदोंमोन लाइजाम ओमफ्राय दा नोंथांमोना लोगोसे दिनै लाइजामखौ लिरनायनि आरोबाव लाइजाम लिरफिनबावनोसै ज'नो ना दे आदा आंनि भकेलखौ बे मनिटराव खोनायाखै दामग्रा आदामोननियावहाय एसे हरना हरदो हेलौ हेलौ ल एसे बारायना हरदो आदा गैला जाबाय दे हेलौ जाबाय दे आदा आवलायना जाबाय रेडि बयबो हाद्रि खुफुंलायनाय जानांगौ दे बयबो गासिबो अनजालि white paper dong kau lah white paper senoba laizam biyo goसो थोनायनि फोरमाय हरबाय अनजालिनो अननायखौ आंनि लाइजाम बियो गोसो थोनायनि फोरमाय हरबाय अनजालिनो अननायखौ आंनि लाइजामनि थांखिया बेनो दिसना लाइजामनि थांखिया बेनो दिसना आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो अनजालि बोरै बुरखाय बावनो आगै बोरै
बोरै सोखाबावनो गोसोनि बेमारखौ आगै बोरै फाहामबावनो गोसोनि मुलियाबो नोंनो खागै नांलाया डक्टर अजा आंनो लायागै गोसोनि मुलियाबो नोंनो खागै नांलाया डक्टर अजा आंनो लायागै डक्टर अजा नांला दे ओरैनो एसे जौथार हमजादों अननानै दे बयबो दे हरैनि जाहाला नामा नोंसोरो दे बयबो अनजालि साखि दोनना बुंगोन अननाय जोंनि सैथोयै नेरसोन जाना थागोन सान अखाफोराबो साखि जोंनि थागोन मुलुगाव सल'बाथा नोंनि आंनि थागोन खाफालाव दङब्ला जों लोगो मोनगोन आगै सात जोनोम नोंखौनो इसोरनाव आं बिगोन सात जोनोम नोंखौनो इसोरनाव आं बिगोन रेडि दा सात जोनोम नोंखौ दा ओके सात जोनोम नोंखौनो इसोरनाव आं बिगोन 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 अनजालु अनजालु आंनि लाइजामनि फिननाया आच्छा बेनोदि औ आंबो औ नोंखौ मोजां मोनबाय मुसलपुरनि सेंग्राफ्रा नोंखौहाय माजोबसिगोन मिथिबाय गोसो जोबसिगोन गासिबो गोसोथोबाय सेंग्राफोर गोसोथोबाय साख्रि दंना गैया नोंसोरो दङ साख्रि दंबासो लागोन आं खिन्थु साख्रि गैयाबा लानो दरखार गैयाना सिख्लाफोर सिख्लाफोरनि पइन्ट नङा दे सेंग्राफोर बिदि नङा